खुलुमबाय। आं निरन नार्जारी बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन' भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौराङाव। सेथि खौरां, बर'नि गिबिसिन सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरां लाइनि 20थि जोनोम सान फालिथायखौ नुनो मोननाय जादों। 19 सेप्तेम्बर 2023 अक्ट' मंगलबारखालि बिजिनी नोगोरनि 4 नं वार्डआव थानाय बड'लेण्ड इंखं पाब्लिकेसन अडिट'रियामाव बेलासिनि 6 रिंगानिफ्राय मेहेरगोनाङै गाजा गोमजायै फालिनाय जायो होनना मिथिनाय जादों। हाबाफारि बादियै सिगां इंखं पाब्लिकेसननि गाहाय सुजुगिरि राजेन बसुमतारीखौ आलारि बाथि फोजोंजेनग्रोनायखौ नुनो मोन्दों। सानसेयारि बड'लेण्ड इंखं नि 20थि जोनोम सान फालिनायाव बाहागो लाफैदों जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि रजनी स्वर्गियारिया। सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि नखरखौ बाख्नायदों आरो मान बाउदों। बर'नि गागि मेथाइ खनगिरि आरो मेथाइ सुजुगिरि, रेडिअ' आर्टिस्ट आरो मुंदांखा देंखोगिरि रजनी स्वर्गियारिया आरो 2023 मायथाइनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि रजनी स्वर्गियारिया सानसेयारि बड'लेण्ड इंखं 20थि फोरबो फालिनायाव गाहाय आलासि महरै नुजाफैनानै बड'लेण्ड इंखं नखरखौ साबायखर बाउदों आरो जोबोद गोजोननाय फोरमायदों। मानो होनोब्ला सानसेयारि बड'लेण्ड इंखंआनो गिबिसिन बर'नि रादाब बुथुमगिरि एबा इंखं लाइ। लोगोसेनो 2004 मायथाइनि 19 सेप्तेम्बर अक्ट'खालिनिफ्रायनो दासिमबो सोलिबोगासिनो दं आरो बर' रावखौ हमथानाय एबा जौगाहोनायाव एसेब्लाबो अबदान दं। मानो होनोब्ला मोनसे लिरनाय रादाब एबा खौरां बिजों सोरजिनाया बर' रादाबाव एसेल'थार आरो बेबो गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनानै थैहां बरबहां मिरौ-जिरौ जाफिननायखौ नुनो मोनो। नाथाय सानसेयारि बड'लेण्ड इंखंखौ गावनि आथिङाव गसंना थानो हानायखौ नुनो मोनदों। बिनि अनगायैबो सानसेयारि बड'लेण्ड इंखं वेलफेयार ससाइटिआ बोसोरफ्रोमबो बोसोरनि सुबुं बान्था एबा मेन अफ द इयार होनो हानाया जोबोर बाखनायथाव होनना रजनी स्वर्गियारिया बुंबावदों। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।